बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन 57थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि साननि हाबाफारियाव जों बाहागो लानानै मा हाबाफारिफोरखौ जों नायखो, थामहिनबा मा रोखोमनि जोङो एक्टिभिटिसफोरखौ नायखो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनो हागोन। स' फैदो जों दानिया नायनोसै। बे नुथाया जाहैबाय तामुलपुर आरो सनितपुर जिल्लानि बिथांमोननि मोननै हानजानि गेजेराव जानाय काबादि मेट्समोन। स' बे मेट्सआ गिबि सानावनो जादोंमोन, नाथाय बे भिडिअखौ आङो गिबि पार्ट थामहिनबा पार्ट 1आव सोनो हायाखैमोन। बेनि थाखायनो बे नैथि पार्टआव आङो गिबि थारावनो सोनानै होनाय जाबाय। स' नोंथांमोना बेखौ इन्जय खालामदो दान्दिसे। बेनि उनाव जोङो फारि फारि नायलांदोनि जों मा एक्टिभिटिस नायखो। स' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो जोंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबे नुथायानो जाहैबाय नैथि साननि हाबाफारियाव जोङो गिबिथारावनो फुंबिलि समाव जि फ्लेग हस्टिं खालामनाय जि हाबाफारि बेवहाय बाहागो लानो आगान सुरलांनाय नुथाय। स' लोगोफोर, जोङो बेवहाय थांनानै साइडआव थाथ'हैदोंमोन, थामहिनबा सेराव थाथ'हैदोंमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि टीमनि बाक्सा टीमनिफ्राय खावसे फैनो गोनां दंबावोमोन, बेनिखायनो जों वाइट खालामदोंमोन, थामहिनबा नेथ'दोंमोन दान्दिसे सम। बे नुथायानो जाहैबाय हाबाफारिया जागायनायनि सिगां फुंनि आर'ज मेथाइ रोजाबनाय हाबाफारिमोन। स' फैदो जों बेखौबो दान्दिसे सम इन्जय खालामनोसै। फुंनि आर'ज मेथाइ रोजाबनाय हाबाफारि जोबखांनायनि उनावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ दिखांनो आवगायबोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां सारा। आरो बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरखौबो खावलायहरफाबावो बिथांमोना जे गासैबो खनसेयैनो फिरफिलाफोरखौ दिखांनो थाखाय, थामहिनबा गासैबो जिल्लाफोरनि जि फिरफिला बेखौ दिखांनो थाखाय बयखौबो खावलायहरो आरो बिथांमोनाबो आवगायबोयो। आरो बिदिनो खौसे जा देरहासार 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 जै जै जै। फ्लेग हस्टिं हाबाफारिया जोबखांनायनि उनाव पेरेड गानाय हाबाफारिया जागायो।
बे नुथायानो जाहैबाय सासे उन्दै गथ' 4 थाखोआव फरायनाय फरायसुला गथ'नि थामहिनबा फंबायनि सिफुं सुनाय दिन्थिफुंनाय। स' बिथाङा मोनसे मेथाइआव सिफुंजों मेथाइनि महर होदों। बे फंबायनि सिफुं सुनायनि जि भिडिअ बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायनोब्ला डेसक्रिपसनाव लिंकआ दङ, बेवहाय थांनानै डाइरेक्टलि नायहैब्लानो जाबाय। बे फंबाया सिफुं सुखांनायनि उनावनो गुबुन सासेबा मोसाखावरिया मोसायो आरो बेफोरबायदिनो गोबां मोसाखावरि, मेथाइ रोजाबगिरि आरो सोरबा सोरबा खन्थाइ आवरायगिरिफ्रा आवरायलाङो। स' बे नुथायफोरानो जाहैबाय थुनलाइयारि आरो बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारि जागायनायनि सिगां जानाय जि एक्टिभिटिसफोर थामहिनबा दिन्थिफुंनाय। स' बिथांमोननि जि दिन्थिफुंनायनि जि क्लिप्स बेखौ आं होदेरनाय जाबाय। स' आइ होप नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो बिथांमोननि जि दिन्थिफुंनाय बेनि स्पेसियेल भिडिअफोरखौ नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा लिंकआ डिसक्रिपसनाव दंजोबो गासैनाबो। स' नोंथांमोना फारि फारि चेक आउट खालामनानै नायहैब्लानो जाबाय। थासारिजों गोरोबना आंबो हान्थिलांगासिनो दं, नाथाय आं मिथिया आंनि देरायाव आं माब्ला सफैगोन। मोनसे मेथाइ रोजाबगोन बिग्राय सारनि जागायबाय। बे नुथायानो जाहैबाय खन्थाइ आवरायनाय जि हाबाफारि थामहिनबा खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिया जागायनाय आरो बेनिनो गिबि बादायगिरिया नैबे बिथाङानो आरो बे बिथांनि जि एक्सप्रेसन बेखौ आं होनाय जाबाय आरो बिथांनि जि फुल भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय आरो बिथाङानो गिबि बान्था हिसाबैबो मोननो हादोंमोन। बे नुथाया जाहैबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनाय। बिथांजोआबो सासेबाव जाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। बे नुथायानो जाहैबाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि बिथां सारा खन्थाइ आवरायनाय नुथाय। बिथां सारनि फुल भिडिअ थामहिनबा खन्थाइ आवरायनाय फुल भिडिअखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन, लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। बिथांनि जि फुल भिडिअ बेखौ नायनो गोसोब्ला लिंकआ डिसक्रिपसनाव दं। स' डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय। हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो गुबुन गुबुन जिल्लानि बादायगिरि फंबाय बिनानाव लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावनो हरखाब बिबुंथि थामहिनबा हरखाब बिबुंथि लाखिनाय जि बादायलायनाय बे हाबाफारिया जागायो। स' बेवहायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिपुल स्वरगियारि बिथां आदाया बाहागो लाहैदोंमोन। स' बिथां आदानि जि फुल स्पिच होनाय भिडिअ बेखौ आं लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। स' नोंथांमोना नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव थांनानै क्लिक खालामनानै नायहैब्लानो जाबाय। दिनैनि बे हरखाब बुंनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आंनि बरादाव आं बोनानै मोनदों दोहोरोम। बे नुथायानो जाहैबाय बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय जि UG to PG लेभेलनि बादायलायनाय। स' बेवहाय
जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै कनकेशर बसुमतारी बिथां आदाया बाहागो लाहैदोंमोन। बेवहाय आंबो बाहागो लाहैदोंमोन। आंनि भिडिअखौ आं बेवहाय होफादेरासै। आंनिखौ आं स्पेसियेल होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि स्पिच होनायखौ नायनोब्ला लिंकआ डिसक्रिपसनाव दङ आरो बिथां आदा कनकेशर बसुमतारीनि आदानि जि स्पिच होनाय फुल भिडिअ बेयो लिंकआ बेबो डिसक्रिपसनाव दङ। चेक आउट खालामहैदो आरो नायनो गोसोब्ला। बिथां आदा कनकेशर बसुमतारी बिथां आदायानो गिबि बान्था थामथि बान्थाबो मोननो हादोंमोन जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाव UG to PG लेभेलाव बै साख्रिखौनो जानानै होबाय जाय बिसोरनि न'खौहाय माबायोमोन फोथाङोमोन बेखौनो जानानै